हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बर'निनो मोनसे समनिफ्राय दिनैसिम मुंदांखा भिलेननि एक्टर, जायखौ जों गोसोम मुंजों बयबो सिनाय मोनो, बिथांनिनो सुंद' सोमोन्दै। जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, गोसोम बिथांनि गुबै मुङानो जादों नबदीप बरगयारी आरो निक नेमानो जादों एडाम। नबदीप बरगयारी बिथांनि गामियानो जादों क'क्राझार जिल्लानि थिथागुरि होननाय मोनसे गामियाव आरो बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1978 मायथाइनि 20 अक्ट'बर खालाराव। फरायनायनि बेलायाव बिथाङा 2004 मायथाइयावनो बिकम कमप्लिट खालामखांबायमोन। बै समनिफ्रायनो बिथाङा मोनथिनाय बादिब्ला जेबो जब मावथ'वाखैमोन, नाथाय बिथांखौ फिसा फिसौ कन्ट्राक्ट मावखायोमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बिथाङा जुलि जाबाय आरो न'खरबो जाबाय, लोगोसेनो बिथाङा फिसाज्लाबो मोनबाय। नबदीप बरगयारी बिथाङा सावथुनफोरनि बादिनो मोगथाङावबो मार्शेल आर्ट्स शाओलिन कंफु आखा-फाखाथारमोन, मानोना बिथाङा मणिपुराव शाओलिन कंफु मार्शेल आर्ट्सनिनो ब्लेक बेल्टबो मोननो हादोंमोन। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन बिथाङा सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होनाय। बिथां नबदीप बरगयारीया सावथुन मुलुगाव 1998 मायथाइयावनो आगान होजेनदोंमोन आरो बिथांनि फाव खालामजेननाय सावथुनानो जादोंमोन बावखुंग्रि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय रजेनि मिजिं मुंनि आबुं बर' सावथुन। बे सावथुननि उननिफ्रायनो बिथाङा फारियै मोगथांखोर हाजोनि खोनास'यै सल', लोरगि, आं नेनानै थागोन, आंनो फिननाय नांगौ, आइजोनि मा दाय, मावजिनि आदब नैथि खोन्दो आरो गोबांथार 30थासोनिबो बांसिन सावथुनफोराव बिथाङा फाव खालामबोदोंमोन। लोगोसेनो बिथांखौ इयुनावबो बेफोरबायदिनो फाव खालामनाय नुलांबाय थागोनखौ मिजिंथिबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। गोजोन्थों।